जथुम्मा फालिनायाव नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन इउएन फरायसालिमानि फोरोंगिरि सार मेडाम मिसमोनजों लोगोसे नुजाफैनो हानाय मानगोनां फरायसुला फरायसुलि लोगोफोरनि सिगाङाव आं दिनै एक्सटाम्पर स्पिच बादायलायनायाव बाहागो लादों। दायो आंनि खाफालाव गोग्लैदों बागुरुम्बा मोसानाय। बागुरुम्बा मोसानाया बर'फोरनि ट्रेडिसनेल मोसानाय। बागुरुम्बा मोसानाया मोनसे क्लासिकेल डान्स। बागुरुम्बा मोसानायाव गोबां बर'फोरनि गेजेराव मख'जाथाव मोसानाय जानानै फैबाय। बागुरुम्बा मोसानायखौ बर' सिख्लाफोरा मोसायो। बेयाव खानाय हगारसारनानै, दख'ना थावसि गानना, दाहाल थुंग्रि लानानैबो मोसायो। बागुरुम्बा मोसानाया अल इण्डियायावनो फेमास जानानै फैबाय। आंनि बुंनाया एसेनोसै। गोदो समनिफ्रायथ' जों बाथौ धोरोमखौ बोलि होनाय बा जिब जुनार बुथारनानै फुजा होनायनि गेजेरजोंनो फुजिनाय जायोमोन। नाथाय समजों लोगोसे, मुगा सोलायबोनायजों लोगोसे जोङो बे बाथौ धोरोमखौनो आथिखालाव गोबां बाहागोआव गावस्रा होनाय जाबाय। जेरैबायदि बाथौ धोरोम मोनसे बोलि होनाय थाबाय आरो बाथौ धोरोम मोनसे फुल दावदैजों फुजा होनाय थाबाय। दा बे फुजा होनायाव जोङो दिनैसिमबो बाथौआव सिजौखौनो गायो बा अन्थाइ थाफाजोंनो फुजिनाय जायो। मानो होननानै बुङोब्ला, जोंनि बर' हारिनि फोथायनाय बायदियै, गोदोनिफ्रायनो फोथायबोनाय बायदियै जों बर' हारिया फोथायो, दिनैसिमबो नुफेराखै, जायनि थाखाय जों इसोरनि महर मुस्रिखौ मिथिया। बेनि थाखायनो जों बर' हारिया मा खालामो? अन्थाइ थाफाखौनो बा सिजौ बिफांखौनो इसोरनि मुं हिसाबै फुजिनाय जायो। बाथौ धोरोमाव गुबैयै खेराइ फोरबो आरो गारजा बेफोरखौ फालिनाय जायो। खेराइ फोरबोखौ बोसोराव खेबसे फालिनाय जायो। बेयाव दौदिनियानो गाहायै बिबान लायो। बाथौ धोरोमनि माखासे नेमखान्थि आरो जोंनि बर' हारिनि फोथायनाय बायदियै गोबां माखासे जानो गोनां इयुननि खोथा बा जोंनि बर' जोब्बाय, टाइमा जोब्बाय। बैसागु फोरबो, बायदिसिना फोरबोआव बेखौ बाहायनाय जायो। खेराइ फोरबो, गोबां बर'नि गोबां फोरबोआव बे खामखौ बाहायनाय जायो। खामनि रिंनाय ओरैबायदि मोजां, माने बर' हारिनि थाखाय बे खामानो ट्रेडिसनेल। खामनि रिंनाय माने ओरैबायदि मोजां बर' हारिनि। माने बायदि। Thank you. बियो बर'नि सासे गेदेर जोहोलाव। बियो बर' माहारिनि थाखाय, बियो गावखौ बावसोमनानै बर'नि थाखाय बियो मोनसे गावखौ दान होनानै, बियो गावनि जिउखौ बेसेन होआलासेनो, बियो गावनि गोसोबादि बियो आरो बर' हारिनि गादब जानाय गोसो गादब जानाय हारिखौ बोखांनो थाखाय बियो गावहा बियो मोनसे समाव मोनसे हारिखौ जौगाहोनो थाखाय गामसाखौ बर' हारिनि मानसिफ्रा दायो। आरो बेखौ गोबां फिसा फिसा आगरबो होयो। आगर होखांनायनि उनाव बेखौ हाथायाव लांनानै माखासे सुबुंफ्रा फाननानै जायो। गोजोनथोंसै। लोगोफोर, आंनि दिनै मिथिंगानि बादायलायनायाव आंनि खाफालाव गोलैदों गारजा। गारजा फुजाया बर'नि मोनसे धोरोम, मोनसे खुंजाथाव फोरबो। बेखौ बर'फोरा गाजा गोमजायैनो फालियो। बेयाव गोबां न' फिसा फिसा थायो, बेयाव गोबां मोदायफोर थायो। गारजाखौ माखासे औवाजोंबो बानायो आरो उखुमाव थिं बाहायो आरो खायसे खायसे खोरखि गोनांबो बानायो आरो जांख्ला गोनांबो बानायो। गारजाखौ बयबो खौसेयैनो बर'फोरा ज' ज' जानानै बायदि। बायदियैनो फालियो रंजा बाजायै बयबो ज' जानानै खुलुमोबो आरो माखासे मोदायफोरनो जाग्रा आदारफोर होयो, जेरै जौ, बेदर, बायदिनो फारौबो हाथारो।